खुलुमबाय रायजोफोर दिनैहाय जायफ्रा आंखौहाय मेसेज रिप्लाइनि थाखाय नेनानै दं नोंथांमोननि थाखायहाय आङो बे भिडिअखौ लाबोदों स्पेशली थ' दिनैहाय आङो माखासे खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना नैबे स्क्रिनाव नाय फट'खौ नोंथांमोना बयबो नुखाबाय जानांगौ दिनैनि दिनाव आङो एमजेनि टिमनि आरो लोगोसे प्रिति नार्जारी आरो जारिमिन बा स्टारलेन्ड बिथांमोननि आङो फंनैसो बाथ्रा बुंनो सानदों नोंथांमोना दिनैनि दिनाव गोबां ससियेल मिडियायाव भाइरेल जागासिनो भिडिअसफोर गाज्रिजों लानानै एमजेनि टिममोननिबो दासिमबो माने सिरि जाना थायाखै बाथ्राया बे फट'आ जाहैबाय जिहेतु एमजेनि टिमनि माने हिन्जाव लाना खारनायनिफ्राय लानानै दिनै नैबे फट'आ माने मोनसे सिन्दुर फोननाय जिहेतु जारिमिन जाय सिख्ला लाना खारदों बेखौ दा माने ससियेल मिडियायाव दावराव जागासिनो हाबा खालामबाय आरो सिन्दुर फोननायनिबो मोनसे सावगारि नुनो मोनदों होनबा दा बेखौ जोङो थारैनो हाबा जामारदोंना जामाराखै माने जों माने ओरैनो दावराव जागासिनो दिनै माने गोबाङानो बुङो माने मोनसे रिल्स बानायनाय भिडिअ बानायनाय नङा होनबा बिथांमोना दिनै रिल्सफोर भिडिअफोर बानायनानै हगारो जानो हागौ माने बे भिडिअ माने फट'आ रिल्सफोर बा भिडिअ बानायनो हानो माने बानायदों खोमा ओरैबायदि नङा होनबा दा बेखौ माने जोङो मिथिनो हाया जोङो माने जायफोर मिथिया जानला मोनला ओरैनो भिडिअफोरखौ बा बानायना हगारगासिनो जे हाबा जाबाय बिथांमोना बेफोरबायदि बाथ्रा बुंगासिनो ओमफ्राय दिनैनि दिनाव आं खोनानो मोन्दों एमजेनि टिम आरो प्रितिमोननि गेजेराव जिहेतु जाथाय दावराव दावसि जानानै थांनाय आरो बेजों लानानै दा हिन्जाव खारनाय बे जाथायखौ लानानै दिनै खोनानो मोन्दों एमजेनि टिमनि सायाव माने केस होनाय जादों होननानै दा केसा माला जागोन ओमफ्राय बेनि सल्भआ बा रिजाल्टआ मा जागोन होनबा डाइभर्सआ मा रोखोमनि जागोन होनबा आरो लोगोसे गथ'बो दोङो दा बे सासे उन्दै गथ'खौ नायनांगोन मानांगोन होनबा बेफोरबायदि गोबां बाथ्रा फैयो दा बिनि गेजेराव दा बे फट'आ माने गोबां दा ससियेल मिडियायाव माने दावराव जागासिनो गोबाङानो बुंदों हिन्जाव लाना खारनानै लाजिया माजिया बेफोरबायदि आरो रिल्स बानायनानै हगारगासिनो बेफोरबायदि गोबां दावरावबो जागासिनो नङा होनबा दा बेफोरखौ जों बुंबाय थानो लाब गैया होनबा जोङो बेफोरनि अनगा जों जोबोर माने खामानि मावनो गोनां दं दा बेफोरखौ बुंबाय थानांगौ जाया बेफोरखौ दामबाय थानांगौ जाया दा बेफोरखौ माने मोनसे सल्भ खालामनानै बेफोरखौ स्राय खालामनांगौ बेखौसो बुंनो गोनां आंनि बाथ्राया दा लाना खारबाय दा जिहेतु गावसोर मोजां मोनलायदों हाबा जाया गावसोरनि बाथ्रा आरो प्रिति नार्जारी आरो एमजेनि टिमनि सायाव जिहेतु डाइभर्स जानाय बा केस जानाय बेफोरो मा जायो जों उनाव मिथिलांगोन नङा होनबा नोंथांमोना मा बुङो बेनि सायाव कमेन्ट सेक्सनाव खोन्थाबानो जाबाय